टंला कलेजनि नैबे लांगोनायाव प्रि काउन्सिलिं आरो प्रि सेलेक्सननि जि हाबाफारि अग्निबिर आरो इण्डियान आर्मियाव थिसननायनि आरो बेखौ बहाय लादों आरो दायो रेजिस्ट्रेसन प्रग्रामाबो जागासिनो दं। जोंनि बिटिआर सुक्तिनि 10.2 आरो बे 10.2आवनो जोङो स्पस्त लिरना लाबोखादों गभर्नमेन्ट अफ इण्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम जाय बिथांमोनजों जोङो एग्रिमेन्ट खालामदों आरो बे एकर्डआव 10.2 स्पस्त लिरनाय दं जे recruitment of Bodo youths in the Indian army and paramilitary forces बे लिरनाय दं। दा बेबायदिनो इण्डियान आर्मि फारसेनिफ्राय जोंनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथांनो गांसे लाइजामनि दारै जे अग्निबिर इण्डियान आर्मियाव प्रि रिक्रुटमेन्ट रेलिया जानांसिगौ बिदि लिरना हरदों आरो बेबायदिनो दिनै इण्डियान आर्मिखौबो लानानै दिनै बे हाबाफारिया बहाय जादों। दा बहाय जोंनि ओनसोलाव बहुद लाइमोन सेंग्रा सिख्ला बिदि दङ जे बिथांमोना आर्मियाव हाबनो गोसो, दिनै देशखौ बिथांमोना रैखा खालामनो गोसो आरो बेनिखायनो जाय बिथांमोना इन्टारेस्टेड आरो बे इन्टारेस्टेड लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननो मोनसे खुब मोजां खाबु बियो जोंनि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय होनाय जादों। दा बहाय लार्ज स्केल नङाब्लाबो जाय बिथांमोनानोखि फिजिकेलि पास जागोन, जाय बिथांमोना रिटेनाव पास जागोन, जाय बिथांमोना मेडिकेलाव पास जागोन आरो बिथांमोनानो सहजभाबे बे साकरिखौ मोननो हागोन। दा बे जोंनि बे ओनसोलनि खारने खुब मोजां बाथ्रा। जों अब्लाबो नुबाय बड' रेजिमेन्ट जिथुनाखि बिनाय बाथ्रा आरो बियो जोंनि लं स्टान्डिं डिमान्ड आरो बे डिमान्डआ दिनैसिमहालागैबो जोंहा थाबायानो थागोन। 1928 आरो 29 जेब्ला Simon commission British India government जेब्ला शिलंआव फैयोमोन अब्ला जोंनि बर'फोरनि गोरों गोरा दैदेनगिरि बै समनि कालिचरन ब्रह्म आरो बेलबुं कासारि बिथांमोना गांसे मेम'रेन्डाम होदोंमोन आरो बे मेम'रेन्डामावनो बिथांमोना रोखायै लिरना होदों जे सेपारेट बर' रेजिमेन्ट दाना होनांगौ। खिन्थु बैखिनि समाव आसलथे जोंनि बर'फ्रा बेबायदि खुनु मिलिटारि फर्सफोराव हाबनो गोसो गैयामोन आरो बिनिखायनो खुब माने जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा बै समाव जुगदान खालामैनि खारने जि आबेदन पत्र जि मेम'रेन्डाम होदोंमोन कालिचरन ब्रह्म आरो बेलबुं कसारि बिथांमोना बे गनायथि मोनाखिसै। मानो होनना बुङोब्ला बहाय जोंनि बर'फ्रा थाङाखिसैयानो, एनरलमेन्ट लायाखिसैनो आरो बेनिखायनो जाफुङाखिसै। खिन्थु फैयै फैयै बे एखे डिमान्डखौनो जोङो गभर्नमेन्ट अफ इण्डियाजों जों दैखांदोंमोन जे बर'फोरनि खारने मोनसे सेपारेट बर' रेजिमेन्ट दानांगौ होननानै आरो बेखौ जेब्ला डिसकासन जायो इन्टारलेकेटर एबि माथुर बिथांजों इन प्रिन्सिपाल बियो एग्रिडबो जाबायमोन जे बर' रेजिमेन्ट दानाय जासिगोन। In principle it was agreed जेब्ला इन्टारलेकेटर एबि माथुरा जेब्ला फैयो। दा इण्डियान आर्मि साइडनिफ्राय मोनसे प्रब्लेम बिथांमोना बुंदों जे इउनाइटेड नेसननि जि नर्म्स आरो बे नर्म्सआ भायलेट खालामनाय जागोन गोदानै बेबायदि जुदि बर' रेजिमेन्ट दाफिनबावोब्ला। दा बिनिखायनो जोङो गभर्नमेन्ट अफ इण्डियाखौ बैखिनि समाव मोनसे आरो आपिल खालामबावदोंमोन जे स्काउट बेबायदि जेरै अरुणाचल प्रदेशआव दं सेपारेट मोनसे इण्डियान आर्मिनि सिङावनो मोनसे स्काउट बेबायदि दं, दा बेखौबो दाजायो नामा जों बेखौबो मोनसे आपिल खालामदोंमोन। दा गभर्नमेन्ट अफ इण्डियानिफ्राय जोंखौ मोनसे खोथा बुंदों जे रिप्रेजेन्टेसन इन इण्डियान आर्मियाव नोंथांमोना बेसे हायो फाबांनानै ला, इण्डियान आर्मियाव रिप्रेजेन्टेसन जेसे हायो नोंथांमोना कम्पानिफोरखौ एसे बारायनानै ला आरो जेब्ला कम्पानिफ्रा जेब्ला बारा जागोन जि कम्पानिफ्रानोखि बर' इयुथ्सफोरा बांद्राय दं आरो बे कम्पानिफ्रा बारा जाब्लानो अब्ला बे लासैनो मोनसे रेजिमेन्ट जालांगोन बे बाथ्राखौ बुंदों। आरो बिनिखायनो जोङो नैबे बड' इयुथ्स इण्डियान आर्मियाव थिसननाय हाबाफारिखौ जोङो लादों दा जायनि जाहोनाव जे बर' इयुथ्सफोरा जुदि इण्डियान आर्मियाव जेथ'नो हाबनांगोन कम्पानिया जोंहा माने बारायबाय थागोन इण्डियान आर्मियाव आरो कम्पानिया जेब्ला बारायगोन अब्लानो बर' रेजिमेन्टआ बे अट'मेटिक जाना फैगोन। अब्लाबो जों नुबाय नैबे जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला बिथांमोना बेसिकेलि फर्सफोराव हाबनो खोब माने थान मोनो। बिथांमोना माने मा होनना बुङो गोदोनिफ्रायनो आसलथे बे मोनसे फैयाखिसै नालाय। दा गुबुन हारिफ्रा इउपिनिखौनो बुं, हारियानानिखौनो बुं बा पान्जाबनिखौनो बुं, बिथांमोना मोनसे हेरिडिटारि मोनसे मा होनना बुङो ट्रेडिसन दं बिथांमोना। बिबौआबो आर्मि, फिसालायाबो आर्मि, फिसौलायाबो आर्मि, बेबायदि मोनसे ट्रेडिसन दं। बिसोरो आर्मि रिक्रुइटमेन्ट जाखांनायनि उनाव खालि आर्मिखौल' मोजां मोनो। बेबायदि नोङो हारियाना, इउपि आरो बिसेसकरि पान्जाबनि माने मानसिफ्रा। खिन्थु जोंनि बर'फोरनि गेजेराव बे टेन्डेन्सिया दाबो फैयाखै जे आर्मिनि फिसालाया आर्मि जानांगौ, आर्मिनि माने फिसौलाया आर्मि जानांगौ। बे एक माने टेन्डेन्सिया आसलथे जोंनाव फैयाखै। खिन्थु दा जिहेथु MA pass जादों, BA pass जादों, खिन्थु साखरि गैया, कम्पिटिटिभ एग्जामाव कम्पिट खालामनो हाया, अब्ला मा खालामनो? खिन्थु बिथांमोना दिनैनि थारिखआव बैसो दं, दाबो BA pass जाब्लाबो 22-23 बोसोर। दा अग्निबिराव बिथांमोना एनरलमेन्ट जानानै हाबनानै बिथांमोना सेकेन्ड लेफ्टिनेन्टबो मोनहैगोन, गाबोन समफोर बिथांमोना लेफ्टिनेन्ट मोनहैगोन, आपग्रेड जानानै बिथांमोना केप्टेनबो मोनहैगोन। दा बेबायदि सुजुगफोरखौ, बेबायदि सुबिदाफोरखौ जोंनि लाइमोनफोरा आसलथे लानो रोंनांगौ। आरो बिसेसकरि जोंनि महिला बिथांमोनखौबो नोंथांमोननि दारैनो खावलायगोन जे अग्निबिर बा इण्डियान आर्मियाव खालि दावहायाव थांनांगौल' बेबायदि नङा। अग्निबिर बा इण्डियान आर्मियाव क्लेरिकेल जबफोरबो दं, ट्रेड्समेनफोरबो दं। आरो जोंनि आइजोफोरनि खार'नै खुब मोजां बाथ्रा, मिलिटारि पुलिस होनाय मोनसे इण्डियान आर्मियावनो दं। दा बहाय दावहायाव थांनो नाङा, खुब बारा डिउटि गैया। आरो बेनिखायनो मिलिटारि पुलिस इन इण्डियान आर्मियाव जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा हाबनानै बै सुबिदाखौ लानो हायो। जोंनि BTR सरकार मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बिथांनि जि सरकार, बे सरकारा गोबां जोंनि इयुथफोरनि थाखाय गोबां थांखि लादों, मोजां मोजां हाबाफारि लादों। आरो बेनिनो मोनसे हाबाफारि बायदिहै दिनै जोङो टंला कलेजाव मोनसे pre recruitment cum awareness and selection programme मोनसे लानाय जादोंमोन फर अग्निबिर स्किमनि थाखाय, आर्मिनि जिथु अग्निबिर स्किम बेनि थाखाय। दिनै जोंनाव अदालगुरि जिल्लानि हाथिगुराव थानाय 174 फिल्ड रेजिमेन्टनि लेफ्टिनेन्ट कर्नेल बिथांनि दैदेननायाव जोङो मोनसे केरियार प्रग्राम खालामबाय। अग्निबिरावहाय जों बोरैहाय जों हाबनांगौ बा बोरैहाय जोङो सिलेकसन जानो हायो। दा जोङो अदालगुरि जिल्लायाव मोनब्रै आर्मिजों रायलायनानै मोनब्रै जायगाखौ थिग खालामदों। मोनसेया जाबाय हाथिगुर हाइ स्कुल, मोनसेया टंला, बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय अदालगुरि, आरो मोनसेया जाहैबाय जोंनि रौता। बे मोनब्रै जायगायाव जोङो आर्मिजों आरो जोंनि सोलोंथाइ बिफानजों लोगो नांनानै जोङो ट्रेनिं सेन्टारखौ खुलिगोन मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिथु बिथोन बादियै। आरो आं बेयाव जायफोरा माने फैनो नागिरदों बिथांमोननि थाखाय माबाफोर बेबायदि कुवालिटि एबा कुवालिफिकेसन थागोन नामा? डेफिनेटलि जोंहा फिजिकेलावथ' जों हायो, खिन्थु जोङो जिथु सिलेकसन प्रसेसआव रिटेन, बे रिटेन टेस्टआव जोंनि गथ'फ्रा गोग्लैनानै थालाङो। दा बेखायनो जों बै रिटेन टेस्टखौ बोरैहाय कुवालिफाइ खालामनो हायो बेनि थाखाय ट्रेनिं होनाय जागोन। आरो बेयो कमप्लिटलि जोंनि BTR सोरखारनि मोनसे मावथांखि, आरो बे BTR सोरखारनि मावथांखि बायदिनो जोंबो आवगायनो थाखाय आखा फारा जादों। आरो दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रादि जोंनि दिनैनि बे गिबि खेबनि जिथु बे रिक्रुइटमेन्ट बा काउन्सिलिं प्रग्राम, बे काउन्सिलिं प्रग्रामाव गोबां फरायसा फरायसुलिफ्रा माजबादनिफ्रायबो फैदों, अरांनिफ्राय फैदों, अदालगुरिनिफ्राय फैदों, टंला, भेरगाव आरो बेफोर ओनसोलनिफ्राय फैदों, लोब लोब फैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो आं मिजिंथियो जे जोङो बे जिथु जे डिसिसन लादों बेनि जोंहा एसे साक्सेस जागोन होननानै आं मिजिंथियो। जिहेथु एवारनेसखौ लाबाय, एवारनेसखौ लानायनि उनावहाय रिक्रुटमेन्टनि खोथाया माबोरै फैगोन? एक्सुवेलि रिक्रुटमेन्ट नोंथांमोना मिथिगौ जे आर्मिया जाबाय बयनिख्रुइबो डिसिप्लिन मोनसे, इण्डियान आर्मिया मोनसे डिसिप्लिनजों सोलिग्रा। गथिखे बेहाय जोङो जास्ट बिथां जोंनि फरायसाफोर, बे फरायसाफोरखौ जों हेल्पल' होनो हागोन, जे जों आइडिया होनो हागोन जे माबादि फरायोब्ला बा माबादि जोङो एग्जामाव एपियार जायोब्ला जों उथ्रिनो हागोन, बेखौ जों आइडिया मोनसे होनो हागोन। आरो डेफिनेटलि बेनिफ्राय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गोबां लाबा लाब जागोन, बेखौ आं नुनो मोनो आरोखि। आरो लोगोसे जिथु बिथोन होदों जोंखौ, बिथोन होनाय बायदियै गाबोननिफ्राय आरो दिनैनिफ्रायनो जोङो रेजिस्ट्रेसन प्रसेसखौ इण्डियान आर्मिनिफ्राय खालामबाय। गथिखे गाबोननिफ्रायनो जों ट्रेनिंनि बेब'स्थाखौ खालामनो होननानै सानदोंमोन। आरो दा आर्मिजों रायलायबावनानै बेखौ थिग थाक खालामनाय जागोन। आरो जोंनि BTRनि सरकारनिफ्राय जि जों बिथोन मोनगोन, बे बिथोन बायदि जों आवगायलांगोन।